खुलुमबाय स्टुडिअ आं अनजिमा मोसाहारि रियेल लाइफ निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। बिटिआरनि थिखानाय थांखि बायदियै दिनै फुंनि 11 रिंगायाव उदालगुरि नोगोर कमिटिनि कनफारेन्स हलाव गोरिब नखरनि फरायसाफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ मावफुङो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों भैरबकुन्द समष्टिनि सिङाव थानाय सा 200 गोरिब नखरनि फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक रानदों। बेनि गेजेरजों फरायसाफोरनो अनसुंथाइ रानदों बेवहाय मा बुंनो? बिटिआर सरकारा सोलोंथाइनि बिथिङाव जथेस्थ गुरुत्व होनानै खामानि मावनो ओंखारदों आरो बेनिखायनो जोंनि गोरिब नखरनि गथ'फ्रा जाहाथे फरायसाफ्रा जाहाथे जेबो असुबिदा मोनासै हेंथा मोनासै फरायनायनि खाबु मोनो बेनि थाखाय जों गियान सोरां बेबायदि बिथांखिनि गेजेरजों मोनसे समष्टियाव 200 फरायसाफोरनो 5,000 करि हेफाजाब होनो बेबस्था लादों। दिनै बेनिनो भैरबकुन्द समष्टिनि जि 2,200 फरायसाफ्रा मोननो गोनां बिनि भितराव 65 स्टुडेन्टफोरनो चेक होनाय जाबाय। बाखि जिखि स्टुडेन्ट 200नि भितराव 65 बाद होनाय जिखिनि स्टुडेन्ट दं बिथांमोननि एकाउन्टआ जिहेतु स्टेट बेंकआव आरो स्टेट बेंकआव जायफ्रा एकाउन्टआव बिथांमोननो डाइरेक्ट बिथांमोननि एकाउन्टआव फैसा हाबखागोन बेनिखायनो बिथांमोननो चेक होनाय जायाखै। खिन्थु जायफोरनि एकाउन्टआ स्टेट बेंकआव नङा बिथांमोननोसो दिनै बे माबाखौ होनाय जादों चेक होनाय जादों। जों आसा खालामदों बे चेकनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा जथेस्थ हेफाजाब मोनगोन आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ फोस्रांना लानो हागोन। माखासे गोजौ थाखोआव फरायसाफोरा बेबायदि अनसुंथाइ मोननायाव गोबां थालांनायखौ नुनो मोन्दों। जेरैहाय डक्टर फरायनो गोनां जिथु गोसो गोनां बिथांमोना थाखा फैसानि आंखालावहाय एडमिसन लानो हाया जादों। बेखौ बिटिसि सरकारा ओरैनो डक्टर फरायनाय बे MBBS इन्जिनियार फरायफोरनो बोसोरै बिटिसि सरकारनिफ्राय आगोलनिफ्रायनो 1 लाख थाखा होबोनाय जादों। दा बेखौ सोरबा मोनदोंना मोनाखै बुंनो हाया, खिन्थु बे बेबस्थाया दङ, सिगांनिफ्राय दं। दिनै जोंनि समावबो एखे बेबस्था दं। बेखौ जायफ्रा लानो रोङाखै बिथांमोननि गोरोन्थि, खिन्थु सरकारनिफ्राय बे बेबस्था दं बोसोराव 1 लाख करि बिदि होनाय। बेनिखाय होआखै होनना बुंब्ला गोरोन्थि जागोन। जायफ्रा मिथिया हयथ' बिथांमोना लानो रोङाखै, खिन्थु बे बेबस्था दं। दिनैनि फरायसाया गाबोननि अलंबार हिसाबै फरायसाफोरखौ दिनै जिहेतु अनसुंथाइ होनानै मदद खालामबाय बिटिसि सरकारा गोदान जिथु बिथांखि दानानै बे समावहाय फरायसाफोरखौ मा होननानै बिथोन हरदों सार? आं जोंनि फरायसाफोरखौ बेखौनो खावलायो जे सरकारनिफ्राय सामान्यबाबो जिखिनि बेबस्था होदों फरायसाफोरखौ हेफाजाब होथारथों होननानै बेखौ जाहाथे मोजां बेबहार खालामो आरो बेखौ मोननायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना गोसो होनानै फरायो। मानोना जोंनो मोजां दैदेनगिरि नांगौ, मोजां पलिटिसियान, मोजां डक्टर, मोजां इन्जिनियार, मोजां एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार बिदि नांगौ। आरो बेबायदि मोनोब्ला जोंनि फरायसाफ्रा गोसो होना फरायबासो जों मोननो हागोन। आरो बेनिखायनो बेबायदि जाहाथे दिहुननो हायो बिदि नोजोर होनानैनो दिनै बे अनसुंथाइ होनायनि अनगायैबो जोंनि बिटिआर सरकारा बेखै जायफ्रा इन्जिनियार एडमिसन नाजादों, जायफ्रा मेडिकेल एडमिसन लानो नागिरदों, जायफ्रा APSC बा UPSC परीक्षा होनो नागिरदों बिथांमोननि थाखाय कचिंनि बेबस्था खालामनो जों ओंखारदों आरो जों बेखौ बावैनो जागायजेनदों। गोजौ थाखोआव सोलोंथाइ लानाय जे UPSC बा MPSC सोलोंथाइ जे सरकारनिफ्राय मोनसे अनसुंथाइ होनाय बेखौ कचिं ना जों एबारसो स्टार्ट खालामगोन। बेखौ एबारनिफ्रायसो जों स्टार्ट कचिं जायफ्रा कचिं लागोन, प्रिलिमिनारि टेस्ट लागोन, बे टेस्टआव जायफ्रा सेलेक्ट जागोन बिथांमोनखौ जों फ्रि कचिं लानो बेबस्था खालामो। कचिं होनायनि हयथ' मास मोननै बा मोनथाम उइदाउट फिस बेबायदि बेबस्था जों खालामगोन। बेनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन।